नोंनियाव फैयाखै होनबा गमेन मालायनियाव फैबाय थाबा नोंनियाव फैनांगोन ना गमेनाव होमबासो नों लाइफआव फैनो हागोन दिनै जोब्बाबाबो आरो खेबसे बुंहरबाय आङो बयनिसिमबो सानबायखौ बुथार आं लाइभ फैबाय थादोंमोन खिन्थु भिउवार्सआ नुजाफैयाखै आरो दा आंनियावहाय मा जादोंथाय मिथिया बिराद गोबाव जाबायमोन ना आङो लाइभ फैयैया दाबो फैयाखै नोंनियाव मायबा जादों फैबाय सासे फैनायावनो सासेल' फैदों फैगोनब्रा दा फुजा नायनो बेस्थ' ना हेलौ आब' अबहाय थांनोदों आं थांगासिनो दायो रुपहियावहाय मानास रुपहि फै नेनानै दं आंबो आब' राहुल गयारि थेंक इउ स' माच आगै थांगासिनो लोगो मोनगोन थाबनो खावलाया गिदिर जाफिनबाय आंनिया जानानै माबोरै खबरा आब' बरिया एकदमबारे बरिया फैन्टास्टिक देले आब' लोगो हमगोन नोंखौ गितानजुलि अके लोगो मोनगोन बबेसिम मोनखो आब' थांगासिनो नै मोनथारसै बबेसिम मोनखोल' माबार फैदो नै अखा हादों नामा अखा हाबा दा हासदाय जालायगोन अखा हायो होननानै गेमस्रि दैमारिया फैबानो अखा हायो होननानै हासदाय जागोन हेलौ अबाव थांबाय दं दिनै आंहा रुपहियावहाय प्रग्राम दङ बेयावहाय थांगासिनो ड्राइभारखौ मा जागोन अखा हायाखै आब' थाब फैदोल' मोनै थानसै आंनो मा लाबोगोन नोंसोरो नोंखौ साइजनिफ्राय साइज नुलांग्रा जाबाय आब' सना थेंक इउ स' माच आब' आंजों हले सेल्फि लाथारनांगोन हले आब' अनिता बसुमतारी मानो लाया जानो लागोन फाय आब' नोंखौ पिस्टल लाना गावनो नेगासिनो जित आं दाबायदियाव थैबा जितखौ हमैखा मिथिबाय आंखौ गावनो नेगासिनो इमान मोजां मानसिखौ मानो गावनो नागिरो देलाय महराल'सो मोजां नङा खिन्थु गोसोआ बिराद मोजांसो आंनिया लोगो नै जोङो दङ नै आंना डान्सारफोरबो दङ बिथिं धीराज दङ फुरलाला नुजोब्बाय नै खोमसिसि दा उनाव नुगोन दा बांद्राय देखायबाय थाबा दा उनाव नायनो बागोन ना नोंसोरो थाखायनो आङो दिनैयो बिराद खर' सादोंमोन मिथिबायना आं सानदोंमोन कि दिनै आं प्रग्रामाव थांनो हागोन ना हाया बिराद खर' सादोंमोन आंहा सोरबा देगार सुना होनाय बायदि मोनदोंमोन आं खर'आवहा ओमफ्राय दसे उन्दुबाय आङो उन्दुनानै मोजां मोनबाय आंथ' सानबायमोन थैसिगोनसो नामा आङो होननानै दे होखावथारसैलै नामा माथो होखावनो थांगासिनो मोनगोनबो देगारजोंनो गेव ओइ आब' आंनि मुंखौ खेबसे गाबज्रिलाय आब' सनानो जोंदाव ब्लग हेलौ जोंदाव आगै आब' मादो फैदो एमजि मोनिन गेमस्रि गैला दिनै आब' रुपहिया गावस्राजोबसिगोन गैला थेर बेथेर जाजोबसिगोन दिनैयो आर्थकुइक फैनाय बायदि आब' सेल्फिनो आब' सेल्फि लानांगौ जोङो जानांगौ येस मानो लानाङा लानांगौ ओमफ्राय नोंखौ लोगो हमगोन आब' जागोन दे लोगो हमनोथ' नोंसोरखौ लेंहरखादो आङो बेखायनोथ' लाइभ फैदो आब' माबार फैदो फट' लानो लुगैथारबाय आब' सना नोंजो सनिया दैमारि आंथ' फट' लाजागोन दे ओमफ्राय नोंसोर आंनो मा होगोन जायनो फिथा सावनानै लाबोयो बेजोंसो फट' लाजागोन आं माबा फिथा मा होनो
बेनिफ्राय नोंथांमोननो दायो आङो सासे मानसिखौ दिन्थिनो थांगासिनो बिराद गोबाव जाबायमोन आंखौ दानिया लावदुमा लोगोखौनो हमफायला दिनैसो लोगो मोनबाय आं बेसेबा गोबावनि उनाव दानिया आंखौ लावदुमा बारा अनलाथ' अबेसे मोनगोन मोनथामसै थांगासिनो लांफागोन दे आब' सनिया लाबोफादे नागिर लांफागोन दे खाथियावनो फैबाबो नुनाय नंला आब' मानो फैया नोंलाय लावदुमखौबो लाबो लावदुमखौ लांला नांलै लावदुमा नेगासिनो आंखौ माबाया बरमा मोननोसै नै बरमानिफ्राय थांसै ज'नो जिदि प्रडाक्शनाव थाब सं लाबो औ लाबोनांसिगोन निउ इयारनि हिट आंथ' नोंखौ नुनाय नंला आं माने दासो सानाव उन्दुना फैनायखाय बुथेथे नुथारबाय आंखौ बोरैबा आब' गहपुराव फैथार आंनि हाबायाव जागोन दे थांगोन गुड इभिनिं आब' गुड इभिनिं माथो खोनादो दस' लावदुमनि फनावसो रायलायदों फनाव दङ माइबा मुलिलिथार नुदों आंनि फना मानो मुलिजों डिक्सन कभारखौ बख'ना लाब्रा र' इथिंबायसो स्रां नुबाय दे माइबा सोंनोबा गुमैखौ लांफानांगौमोन नै लांफागासिनो गुमैखौबो हराव फै थांबाय आं दा नायदो नोंसोरो फट' लानो होगोन ना होआ दिनै बाजैनो मानो होआ जानो माथो थगायोलै नोंलाय रागा जोंबाय अयथासार मिनियोलै आङो एबारनिफ्राय आंबो बिराद सुइट बिराद गोदै रायलायग्रा जानोसै आंबो मिनिनायाबो होननानैसो मिनिग्रा जानोसै आं नोंखौ नायनो नेगासिनो आब' लाइटखौ बाराय आब' गारिनिखौ गुड इभिनिं आब' सना माला मोनफैगोन मार एक्साइटेड जाना दं आब' सनानो थांगासिनो सनाफोर दा मोसादे आब' गुमैया मोसानो रोङा आंना हिन्जावा आथुर जागासिनो मोनफैबाय होनना औ मोनहैथारसिगोन जल्दि फै ओरैनो फैनो बेसेया गोबाव नांगोन बाजै सनानो मोनहैथारसै गुमैया हेन्डसामखानो हेन्डसाम नंगौना नङाथाय बाङाय हेन्डसामानो मानसियालाय गोदो साइज गैयामोनलै गोदोनि फट'आ गोदोनि फट'आ थगायनाङा बोरैबा खोनाखायो माथोखौ बबेसिम मोनखो आब' बबेसिम आङो जेराव बेरायनो थाङो बेयाव आंनिया माथोआ थसिब जाखायो अभार खुसि दोनो नोंनि मिनिनायखौ मोजां खोनाखायो ओमफ्राय आंनिया नों आंनि मा बुस्थुखौ मोजां मोनो सब बुस्थुखौनो हामा मोनो जायालै नों SMS नायला आंनि माइनाव प्रडाक्सन मानो बिदि होनखो नायगासिनो आङो आब' बेबि दंना बेनिखायनो बाट बहुद आसा थाबाय नोंखौ लोगो हमनो आयै सना दे मालाबा लोगो मोनगोन आब' नोंखौ खोन्थारा बाजैनो नुबाय नोंखौ नायनो बाबायनो आंखौसो नायगोन नों जोंबो अभार खुसि जाना दं आब' सना थेंक इउ so much hey guys होनलाय नोंनि इन्ट्र' होनायखौ
आब' सना जिउ लोखि मुवा मोजां नुदोंलै नोंखौ आब' सना thank you so much thank you नुवाखै नोंथांमोननि थाखाय आं बेसे झिकमिक देलायनानै फैदों नुवाखै बेसे खस्थ' जादों आंहा बिदि देलायनायाव खर' सासोदोंमोन खर' साबाबो बोरै आं नोंथांमोननि थाखाय नोंथांमोनखौ अनोखाय आङो इमान मोजां देलायनानै फैदों नुवाखै लावदुमनि थाखायनो बिदि देलायबावा आङो नोंथांमोननि थाखायसो इमान देलायो बरिया नुदों आब' सना गुमै दाब्रायलै एसे गुमै दाब्रायना होनो साइज नुथारदों दिनै दिनैसो साइज नुदों आरो बेलेग दिना साइज नुवा होमबा आंखौ गुमैखौबो मोसानो हो दिनै बे मोसानोनो रोङा नङाबाथ' मोसानो होगौमोन दा जाहानाव हाबलां मा जाहोगोन आब' ओंखाम जानाङा दे नङाबा दायो मोसानो हानाय नङा बेनोथ' नोंखौ मटियावसो नुदोंमोन दा स्लिम फिटआव नायनो लुगैदों फैदो आब' साउथ फिल्मनि एक्टरखौ दामलायनो खर' सानायनि मुलि नांगौ नामा सना आयै सना माइ सेवनो नोंलाय आंखौलाय नुबाय बाङाय सोलोंना ला अबेसे दहाय खर' सानायाव लावदुमानो लाबोनानै जाहोदो दिसुन मुलिखौ दा लावदुमा मुलि लाबोनानै जाहोनायखायनो नोंथांमोननि सिगाङाव आङो मोजाङै रायलायनो हादों थांगासिनो बाजै जाया बाजै डेन्जार मोसाखा फ्रम कर्नाटका मोसाबाबो जोंना कपिराइट हरोना बेनि थाखायनो मेथाइखौनो होनोनो हाया जायो रियेल अभार किउट खाबोनो थेंक इउ सो माच अमा बेदरजों ना दं नों जायोना जायानो बेफोरखौथ' जाला आं नाथुरसो जागौमोन नाथुर लाबारसो आङो नाथुर गोदो अमा लाबारमोन आङो दाना नाथुर लाबारसो जाबाय सल'खौ खन खिन्थु सल' खननांगौबा गासैबो फिट जानानै गोलैलायलांगोनसो आं सल' खननो रोङा जोंहानि गामियाव फै बागानटलायाव बागानटलायाबा अबेथिंमोनथाय अबेसिम मोनगोन मोनथामसै थखायदोसो मोनथ'आ र' दसे नांबावगोन टाइम बहा फैदो आब' दायो जों थांगासिनो रुपहियावहाय मेला जादों नामा बे मेलायावहाय थांगासिनो नाथुरजों थालिर संनि होमबा नाथुरजोंलाय बोरै थालिरखौ सङो बाटार गार्लिक प्रन सं नाथुरजों क्रिम होनानै नाथुर जानोबा गसाइगाव लांबाय मेरला दं सोरखौबानो उन्दुनानै था लोंनानै था गसाइगावआवसो नाथुर माबायाव नाथुर मोना होमबा मा होनो रुपहियाव नाथुर मोना होमबा माइनावपुराव हाबलां रुपहि दलं खाथियावनो जागोन दे नै रिकानेक्टिंसो जाबाय र' दे गुमैखौ मायबा सोंनोबा सोंदो दिनै आंथ' रायलायफाबाय बेबायदि नङा मा होनो जोङो सिगाङाव सानोमोन आरोना बाटार चिज घि बेफोरबायदि जायोबा मटि जायो होननानै खिन्थु बेबायदि नङा आं बायना हरगोन गसाइगाव फैबा नाथुरखौ दे जागोन दे नायथारगोन आं बायना हरमाना थगायसो खोमा आंथ' गसाइगावआव थांखागोन लोदोसो जाफिनबाय आब'आ नंमारगौ बाङाय जाफिनबाय ल'दा जाबाय थायोना सानफ्रोमबो आब'आ आंनि कमेन्टखौनो नायला माथो मानो नाया जानो नायगासिनो आङो दे होमबा दा उनाव लोगो मोनसिगोन ना बयखौबो सिगाङाव जना दं जों दे जागोन दे जल्दि फै आब' नेगासिनो अके
मोनथारसै दे दा लोगो मोनगोन अके थेंक इउ बाय बाय गुड नाइट आंफोरखौ ओंखाम जास्लाबो खामसिगोन नों दे थांगासिनो आङो दसे नांबावगौ आरो दा बाय बाय गुड नाइट दा लोगो मोनगोन